खुलुमबाय सानसेरि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ नुनो हागोन रेगिं खालामनायखौ बेन खालामदोंब्लाबो कलेजफोराव रेगिं खालामनाया बन्द जायाखै डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव रेगिं खालामनायनि दायाव 8 फरायसाफोरखौ कलेजनिफ्राय होखारबाय आरो 4खौ एरेस्ट खालामदों डिब्रुगढ़ पुलिसआ डिब्रुगढ़ पुलिस थानायाव एफआइआर होनाय बायदिब्ला डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव एमकम फार्स्ट सेमिस्टाराव फरायनाय आनन्द शर्माखौ डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव फरायनाय सिनियर फरायसाफोरजों लोगोसे बारग' फरायसाफोराबो हाराहास्ति खालामदों एफआइआराव आनन्द शर्मानि बिमा बिफाफोरा मख'नाय बायदिब्ला रेगिं खालामनायनि मुङाव आनन्द शर्माखौ बुथारनो नाजादों रां सेख'दों आरो मबाइल लांदों बेबायदिनो गोबां हाराहास्ति खालामदों जायनि थाखाय हाराहास्तिनिफ्राय रैखा मोननो थाखाय आनन्द शर्माया हस्टेलनि बिल्डिंनि 2 थालानिफ्राय बाज्रुमदों जायजों आनन्द शर्माया गोब्राबै जोखोम जादों आरो बिथांखौ आइसिइउआव थिसननो गोनां जादों बे जाथायावनो रेगिं खालामनायनि दायाव 8 फरायसाफोरखौ कलेजनिफ्राय होखारदों आरो 4खौ एरेस्ट खालामदों डिब्रुगढ़ पुलिसआ गावनि खोथा होनायखौ बेसेबां लाखिनो हादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिआरनि मोनफ्रोमबो कलेजफोरनो 25 लाख राङै होनो खोथा होनायनि उनाव होनो हायैखौ लानानै कलेज प्रिन्सिपाल्स काउन्सिल बिटिआरआ क'क्राझार साइन्स कलेजाव खौरांगिरि मेल खुंदों जेराव गं 23 कलेजनि प्रिन्सिपालफोरा बाहागो लादों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय बोसोराव बरपेटा र'डआव खुंजानाय मिटिंआव गासैबो कलेजफोरनो 25 लाख राङै होनो थाखाय प्रमद बर'आ खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो रांखौ होआखै नासयजानाय कलेजनि फोरोंगिरिफोरनो रां होनो थाखायबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ जावले जावले लोगोबो हमनाय जादोंमोन नाथाय प्रमद बर'नि सेक्रेटारियाबो फाइलखौबो पास खालामनोनो गनायथि होआ होननानैबो फोरमायथियो बिथांमोना लोगोसे 20निफ्राय 25 बोसोरनिफ्रायनो दान बान्था गैयालासे फोरोंगिरिनि साख्रि मावबोनाय दं जायफोरना पिएइचडिबो दं नाथाय बिथांमोनहाबो 8,000बो मोननो हायाखै बेफोरनि अनगायैबो जायफोर कलेजफोरा फरायसाफोरनो बेसेन नाङालासे मुं थिसनथाइ होयो बेफोर कलेजफोरनोबो आसाम सरकारा जि रां हरनो गोनां दं बेफोर रांखौबो आसाम सरकारा खावसेल' हरो बेनि थाखायनो कलेजाव गोनां जानाय बायदि बायदिखौ बायनायावबो जेंना नुजाथिदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिसि सरकारा बिटिआरनि गासैबो कलेजफोरनो 25 लाख राङै होनो थाखाय जि खोथा होदोंमोन बेखौ होनो थाखाय प्रमद बर'निसिम खावलायहरो नङाब्ला उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जागोन होननानै बुंथियो गं 23 कलेजनि प्रिन्सिपालफोरा समाज बिजोंनि गेजेरजों बयजोंबो सिनायजानाय सुकुर आलिया दा गोजान'नि आलासि जाहैनो गोनां जाबाय जायफोरा समाज बिजोंखौ बाहायो बिथांमोनहा सुकुर आलिखौ मोजाङैनो सिनायो सुकुर आलिया माब्लाबा राजखान्थिगिरिनि महर लायो आरो माब्लाबा सावथुनाव हिर'निबो फाव खालामो गावखौ बिजेपि दोलोनि स्टार केम्पेइनार होननानै सिनायथि होग्रा सुकुर आलिया समाज बिजोंनि गेजेरजों गोबां गेदेर गेदेर खोथा बुंथियो आरो बिथांनि बेफोर आखुखौ नुनानैनो गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौ मिनियो आरो सासे मिनिहोग्रा महरै सुकुर आलिखौ बजबनानैबो लायो जायनि थाखाय ससियेल मिडियायाव फेनबो दं सुकुर आलिनिया नाथाय बिथाङा दायो काजोगाव पुलिसजों हमजाबाय नाथाय बयखौबो मिनिहोग्रा सुकुर आलिया पुलिसजों मानो हमजानो गोनां जाखो रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला गावखौ बिजेपिनि मावथि होनानै सिनायथि होग्रा सुकुर आलिया सोरखारि साख्रि आरो सोरखारि बिथांखि जेरै न' बां बायदि बायदि होनायनि मुङाव रायजो राजाफोरनिफ्राय 20निफ्राय 30 रोजासिम रां लादोंमोन नाथाय गोलाव सम बारलांनायनि उनावबो जेबो फिथाइ मोननो हायैलाय रायजो राजाफ्रा सुकुर आलिनि सायाव खुद्रिदों आरो रायजो राजाफोरनि अजद होनायावनो काजोगाव पुलिसआ मुंदांखा सुकुर आलिखौ हमदों जानो गोनां मेघालयानि बिधानसभा बिसायख'थि आरो लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपि दोलोनि सोलो बाहायनाया जागायजेनबाय मेघालयानि 3 एमएलएफोरा रिजाइन होजेनबाय एनपिपिआ गासै 6 दोलो लोगो नांनानै मेघालयाव दा सरकारखौ सालायगासिनो दं जेराव बिजेपि दोलोबो दंफायो नाथाय एनपिपिनिनो 2 एमएलएफोरा एमएलएनि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय आरो बिथांमोनहा बिजेपि दोलोआव हाबहैनायनि आसा दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों एमएलए बिबाननिफ्राय रिजाइन होनाय 3 एमएलएफोरा नेशनेल पिपल्स पार्टी एनपिपिनिफ्राय 2 आरो टिएमसि दोलोनिफ्राय 1 मुंफोरा फारियै एचएम सांप्लियां बेरिडिक आरमाराक आरो फार्लिन सीए सांमा बिजेपि दोलोआ एनपिपिजों जथायै सरकाराव दंब्लाबो फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै बिजेपि दोलोआ फोसावखाबाय नखरनि सुबुंखौ बुथारखांनायनि उनाव थुख्रा थुख्रा खालामनाय थासारिया जोंनि हादराव दासान्दि जाफ्लेबाय थादों बुथारखांनायनि उनाव थुख्रा थुख्रा खालामनाय जाथाया फिन सोराङाव फैदों फिन दिल्लीयावबो जादों बे जाथाया
बिमा पुनम दास आरो फिसाज्ला दीपक दास जयैनो लोगो नांनानै बिफा अन्जन दासखौ बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला अन्जन दासआ बिसि पुनम दासनि गहेनाफोरखौ खावनानै फानोमोन आरो फाननानै मोननाय रांखौ बिसि गिबिनो दैथायहरखुमायोमोन। बेनि अनगायैबो हाराहास्तिबो खालामोमोन अन्जन दासआ। बेखौ लानानैनो बिमा आरो फिसाज्ला लोगो नांनानै बिफानो जौआव उन्दुलांनायनि मुलि होखुमादोंमोन। बेनि उनाव बिमा आरो फिसाज्ला लोगो नांनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव थुख्रा थुख्रा गासै मोन10 थुख्रा खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव गारहैखुमादोंमोन। गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै मोन6 थुख्राखौ दिल्ली पुलिस क्राइम ब्रान्चआ मोननो हादोंमोन आरो थुख्राखौ हौवा मानसिनि होननानै मिथिनो मोन्दोंमोन। लोगोसे गोख्रों संदाननाय हाबाखौबो पुलिसफोरा मावबाय थादोंमोन। उनाव सीसीटीवीआव बिमा आरो फिसाज्लाखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव बिसोर सानैया देहानि थुख्राफोरखौ नायनो थाखाय जावले जावले थाङोमोन। बेनि उनावनो खाथि खालानि सुबुंफोरनाव सोंनाय फिननाय लानायाव अन्जन दासखौ गोलाव समनिफ्रायनो गोमानानै थानायखौ मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं पुलिस थानायावबो नखरनिफोरा अन्जन दासनि गोमानायनि जेबो अजद होफैयाखै। बेनिखायनो बिमा आरो फिसाज्ला सानैखौ पुलिसआ हमदोंमोन आरो सोंनाय फिननाय लानायाव गासै जाथाया सोराङाव फैदों। प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बिटिसिआव सोलायनाय एबा परिबर्तन लाबोनो जि खोथा होदोंमोन बेखौ मोगथां महर होनो हाबाय होननानै बुंथिदों EM राकेश ब्रह्मआ। प्रमद बर'नि दैदेननायाव मुसलपुर जिल्ला UPPLआ मुसलपुर ब्लकआव माइ हानाय हाबाफारि लादों, जेराव माइ दुब्लियाव EM राकेश ब्रह्मआबो बाहागो लादों। माइ आबादथिलिनिफ्राय EM राकेश ब्रह्मआ फोरमायथिदों दि थांनाय सोरखाराव समाज आरो दोलोफोरनि गेजेराव गोरोबलायनायाव जि लांदां जानानै दंमोन बेखौ गैया खालामनो थाखायनो UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव माइ हानाय हाबाफारिखौ लादों आरो समाजाव दा सोलायनाया फैबाय होननानै बुंथियो EM राकेश ब्रह्मआ। मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगांव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगांव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।